खुलुमबाय लोगोफोर, आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनानै लाग्रोबाय आरोना लोगोफोर। दिनै रेसिपि भिडिअ मोनसे लाबोदों लोगोफोर। नै आङो गुलाब जामुन बानायनो नागिरदों आरोना लोगोफोर। नै बेबायदि पेकेट मोनो नालाय, गुन्दै सिङाव गुन्दै दङ आरोना, गुलाब जामुन बानायनो हायो बे पेकेटनि गुन्दैजों। ओमफ्राय दायो आं दिनै बानायनानै दिन्थिनोसै आरोना लोगोफोर। बानायनायनि प्रसेसफोरखौ बेयावनो सोब माने लिरनानै दोननाय दङ, नायै नायैनो माने बानायनो हायो आरो। ओमफ्राय आंबो दायो नायनोसै, नायनानै ओमफ्राय आङो नोंथांमोननोबो दिन्थिलांबाय थानोसै। नै लोगोफोर, आं दायो मोनसे बाउल लाबाय आरोना, बेयाव मिक्स खालामगोन आङो। ओमफ्राय लोगोसे नै गाइखेर लादों। गाइखेर गैयाबा दैदोंबाबो जायो, खिन्थु गाइखेर लाबा एसे मोजांसिन जायो होन्दों नालाय, बेनिखायनो आं गाइखेरखौनो लाबाय लोगोफोर। कापसे कापसे नाङाबो जानो हानाय, मानो होनबा बेयावहाय ना 190 ग्रामल'सो नालाय। ओमफ्राय सामुस मोनसे मिलायनो थाखाय लाबाय। ओमफ्राय दायो आङो नै पेकेटखौ हानानै बलावहाय होना लानोसै गुन्दैखौ। नै लोगोफोर, आङो बेखौ पेकेटखौ हानानै लाबाय आरोना। दायो नै माने खुरै लादों नालाय, बेयावहाय मिलायनानै लाग्रोनोसै। नै लोगोफोर, आं दायो खुरैयावहा दिहुनजोबना लानोसै आरोना। नै जाबाय दे, दानदो दा लोगोफोर। नै बे 190 ग्रामावहाय 20-25थासो ओंखारगोन होन्दों आरोना लोगोफोर। नायनोसै दायो बेसेबां ओंखारो। ओमफ्राय बेखौ नानाङा आरोना, आटा बायदि नानाङानो, गाइखेर होनानै मिलायनोसो नांगौ आरो दै लोगोफोर। माने गाइखेरखौ बिदि मागाय मागाय होनानै बेबायदिनो माने मिलाय मिलाय माने सोबहोनांगौ जाहैबाय आरोना। बे दैबाबो बा गाइखेरखौबाबो मोजाङै होनानै बेबायदिसो खालामनांगौनो आरोना। ओमफ्राय जों आटा नानाय बायदि नानो नाङानो आरोना लोगोफोर। आं बेबायदि मिलायग्रोना लानोसै होनबा दै लोगोफोर। नै लोगोफोर, आङो दायो बेखौ मोजाङै मिलायनानै लाबाय नालाय, ओमफ्राय दायो आङो बेखौ 5-10 मिनिटनि थाखाय माने आङो खोबनानै दोननोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय आंनि गाइखेरखौ आङो एसे दोनदों दै। नै लोगोफोर, आं फुरा 1 काप होआखै आरोना, ओमफ्राय नांगौ जाबा उनाव होगोन, खिन्थु दायो बेखौ सोबहोनो थाखाय मा होनना बुङो, खोबनानै होगोन आरोना। दायो एसे माने गिसि गिसि नुदोना, ओमफ्राय बियो माने सोबनानै दा दसे दोननायनि उनावहाय मोजां जागोन आरोना, जोंनो लाद्दु बानायनो नांगौ बायदि जागोन। ओमफ्राय दायो आं बेखौ 5-10 मिनिटनि थाखाय खोबनानै दोननोसै आरोना लोगोफोर। लोगोफोर, नै दायो आङो 5-10 मिनिटनि थाखाय बेखौ दोनना होनोसै, रेस्ट दोननोसै। ओमफ्राय आङो दायो किटसेनाव थांनानै माने सेनिनि दै नांगोन नालाय लोगोफोर, बेखौ फ्राय खालामखांनायनि उनावहाय होनो लागै। ओमफ्राय बेखौ आङो सेनिनि दैखौ बानायहैलायनोसै आरोना दायो। ओमफ्राय थदो बिदिब्ला, आं माबायदि सेनिनि दैखौ बानायो बेखौबो नोंथांमोननो दिन्थिनोसै फारि फारियै आरोना। दायो लोगोफोर, आङो गेसखौ अन खालामबाय, ओमफ्राय आङो नै टावाखौनो होबाय आरोना। ओमफ्राय सेनिखौ कापसे होदों आङो। आङो सेनि कापसेयावहाय कापथाम दै होदों दै लोगोफोर। ओमफ्राय दायो बेखौ गलिनो होनोसै आङो। नै आङो दायो बेखौ बिदि एरबाय थानोसै आरोना दसे। ओमफ्राय एरबाय थानानैहा बेखौ गलिनो होग्रोनोसै। बे बन्द' खालामखांनानै फुरा गोदौबानो आङो बेखौ बन्द' खालामगोन आरोना। ओमफ्राय रानहोआ दै लोगोफोर, मानो होनबा आं बेखौ उनावहा आंनि गुलाब जामुना बेवहाय बिथोरावहा थांनांगोन नालाय लोगोफोर, बिनि थाखाय आंबो नै जाहांबायानो आरोना, नै जाहांबायानो आरोना। बेयाव आथा आथाद्राय जानो नाङा, माने थावफोर बायदिल' जानांगौ आरो एसे नांगौ आरोना। आंनिया थावफोर बायदि जानो थाखाय एसे नांगौ। आं बेखौ दायो एसे आरोबाव गोदौ होबावगोन लोगोफोर। एसे गारा जाहांबाय, ओमफ्राय आं बेखौ खनसे चेक खालामफिनलायनोसै लोगोफोर। नै दायो थाव बायदि जाहांबाय आरोना। नै लोगोफोर, थाव बायदि जानांगौ आखायाव इदि खालामबाला, ओमफ्राय आथा आथाद्राय जानाङा आरोना। ओमफ्राय आं बेखौ दायो दसे गोदौ होबावनानैनो आङो बन्द' खालामसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो दायो आरो लादुखौ बानायहैनोसै, रेस्ट खालामनो दोनदोंमोन नालाय, आङो दायो लादुखौ बानायहैना लालायनोसै। लोगोफोर, दायो आङो सेनिनि दै बानायनाया जाबाय, आं गेसखौ बन्द' खालामबाय। ओमफ्राय फ्लेभारनि थाखाय आङो एलाइसि आरो किसमिस होना होबाय। नै दायो आङो लादु बानायनोसै आरोना, रेस्ट खालामनो दोनदोंमोन नालाय, लादु बानायनोसै दायो। नै ओमफ्राय आङो लादु बानायनि सिगां आङो नै बे माबाखौ मा होनना बुङो, थावखौ आखायाव लगायनानै लागोन आरोना। थावखौ आखायाव लगायनानै लागोन आङो, बे जों जाग्रा थावखौनो आरोना, संग्रा थावखौनो आं आखायाव लाबाय, नङाबा लादु खालामनायाव एसे दिगदार जायो नालाय लोगोफोर। ओमफ्राय आङो दायो लासै लासैनो। बिदि लादु खालामसै आरो, इसेबां गिदिर खालामा आरोना लोगोफोर। आङो नै जेबो खालामनाङा आरोना, ओमफ्राय लादुआल' थिग जानांगौ आरोना। मोजाङै नाफ्लेनांगौ आरोना, नै बेबायदि नाफ्लेनांगौ मोजाङै। ओमफ्राय क्रेक जागोन ना नङाबा लोगोफोर, क्रेक जाहोनो नाङा आरोना। नै কি নাম ছিল? नै लोगोफोर, आंनि माने लादु बानायनाया जाबाय आरोना। बेखौ दायो एवहैनोसै। ओमफ्राय आङो 20-25था जागोन होननाया 22ल'सो जादों आरोना। नै बेखिनिखौनो आं दायो बानायहैनोसै लोगोफोर। नै लोगोफोर, साराया दुंबाय, आङो थाव होनोसै आरोना। थावखौ मागाय गेरनाङो आरोना, खाथियाव लांलाय। थावखौ मागाय गेरहोबाय आङो। ओमफ्राय दायो एसे आधा आरोना, 100आवहाय 50% दुंबानो आङो दायो लादुखौ होना होगोन आरोना लोगोफोर। गुदुंद्राय खालामा आङो। आं दायो होनो होबाय आरोना, होना होबाय आङो। खननै एवनांगोन आङो लोगोफोर, मानो होनबा माबा मा होनना बुङो, बाराद्राय गेरहोबाला माने माबायो नालाय, फुलियो नालाय, जागाया एसे दिगदार जागोन। नै गुदुं जाहांबायानो आंनि थावा। आं खमायनानै मिडियाम फ्लेमावसो बानायगोन दै लोगोफोर। आं एबार बेखिनिखौनो होग्रोनोसै आङो, बेखिनिखौनो होग्रोनोसै। ओमफ्राय बिदि मिलाय मिलाय होबाय थानांगोन आरोना। नै नङाबा डाइरेक्ट खामो लोगोफोर। आं बेखौ बिदि खामबाय थानांगोन आरोना। नै गोदोर जाहांबायानो लोगोफोर। मिडियाम फ्लेमावसो बेखौ खालामनांगोन ना, नङाबा डाइरेक्ट माबागोन ना, खामगोन ना। नै गोदोर गोदोर जाबायानो लोगोफोर। नै फुलिबाय आरोना, जि मोजां जामारदोंहाय। आङो एखे बिदिनो खामबाय थानांगोन दै लोगोफोर, दिनथ'नो नाङा। दसे दिनथ'नायावनो आंनिया नै माबाया खामब्रोम खामब्रोम जाबायना। खामनाया बिसिंबो बिसिंबो गासैथिंबो खामनांगोन, होमबानियासो मोजां जागोन। ओइ आरो गोदोरथार जाबायना, आंनिया फिसा फिसासोमोन, नै जि गोदोर जाबाय आरोना लोगोफोर। नै लोगोफोर जाहांबाय आरोना, जारोम जारोम जाहांबाय नै। ओमफ्राय आरो मागाय जारोम जाहोबावगोन दै लोगोफोर आङो। ओमफ्राय आङो बे सिनिनि दैयाव उथायगोन आरोना। नै लोगोफोर दायो आंनिया जाबाय आरोना। आं बेखिनि कालार जानायावनो आं दायो थिखांनोसै, ओमफ्राय सासनियावहाय होनोसै। ओमफ्राय आरो खनसे एवबावनांगोन आरोना लोगोफोर। नायनोसै उनावहाय जाबासो मिथिगोन आरोना, दानो खिन्थानो हाया टेस्टखौ लोगोफोर। नै लोगोफोर जाबाय, आं खांबाय। नै दायो नै सासनियाव होनोसै। ओमफ्राय बिदिनो होजोबना लानोसै लोगोफोर। दायो सासनियावहाय होखांनायनि उनावहाय बेबायदि जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय माबाखो सोब माबाजोब्बाय लोगोफोर। नै सिनिनि दैखौ सोबना लाजोब्बाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दायो बेखौ जानोसै जोङो, आरो 1-2 घन्टानि उनावसो जानो हागोन दै लोगोफोर। ओमफ्राय मबाइलाव कालारखौ बोरैबा नुदों, खिन्थु जों रियेलावथ' मोजांखौनो आरोना, मोजांसो नुदो। आंनि गुलाब जामुना नै बेनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं दायो जाना नायनोसै, आं दायो जाना नायनोसै दै लोगोफोर। नै जि मोजां जाखादों आरोना, गुरैनो। नै गुरै सब जाथारदों आरोना लोगोफोर। नै जानाय नायनोसै दै। गोथाव जादों। गुलाब जामुनखौ जाबाय आरोना। ओमफ्राय गुलाब जामुनखौ बानायबोला आं बानायनानै मिन्थिबाय आरोना, मा होनना बुङो, मोजां लादु माने मारिनाया जायाबा एसे क्रेक जानो बायो, बेनिखायनो लादुखौ मोजां पारफेक्ट माने गुल खालामनांगोन आरोना। ओमफ्राय आंनियाना मोननै मोनथामसो माने एसे क्रेक जादों आरोना, खिन्थु जानो बिराद टेस्टि जादों। ओमफ्राय आरो आं नेक्स्ट टाइम बानायबावगोन आरोना। मोजांखौनो मोनबाय आं बानायनानै, ओमफ्राय जानोबो। गोथावानो जादों आरोना लोगोफोर। थ' बिदिब्ला लोगोफोर, आंनि दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनखो नायनानैहाय? आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। आंनि चेनेलखौबो एसे आवगायनायावहाय हेफाजाब हो आरोना बयबो। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नोसै। बाय बाय।